हांग्रेमान्दि नों जेसेबांनो हौवानि सायाव थाफ्ले बहायनानै जाबाय थागोन एसेबांनो हौवाफोरा दाना हिनजावफोरखौ बरिं मोनो मिथिबाय। होमबालाय आंलाय माथो खालामबावनांगौ जाम्बि जाम्बि जेबो रोङा हौवाया लाबोना होफैबा जायो सङो फिसाफोरनो सङै खावै जाहोयो बेनिख्रुइ आरोलाय माथो मावबावनांगौ जाखो सासे हिनजावालाय। दानि जुगाव बिदिया सलिला मिथिबाय महर मोजां हिनजावाबो हौवाजों थगायजायो। बेनिखायनो नोङो हौवाजों अनजानो लुगैदोंबा आं जेरै थिनो एरै माव मिथिबाय। दे बुंलाय मा मावनांगौ। बे अमा राजाया सैमा बांग्रासो नामावल'सो अमा बियो खामानियाथ' बेना सैमानिसो दाउला दाउनिसो नङा होमबा माथो बुंबावनो आरो। होमबालाय माथोबाव बेनिखायनो नोङो आं थिनाय बायदि माव मिथिबायना गुबुन हौवाजों नोंबो लाइन मारि। आयै आंलाय मालाय हौवाजोंलाय मानो लाइन मारिनांगौ जाखो मुगै सुगै सोरबाथ' आं मालाय हौवाजों लाइन मारियाहाय थैनानै थांबा नरक फुरियावसो जायगा मोनगोन आंहा बेनिखायनो बिदि पाप मावा आं। थैनानै थांबा नरक फुरियाव थाङो ना सोरगो फुरियाव थाङो सोर मिथिगौ बाल रावबो थैनानै थांनाय मानसिया खोन्थाफैफेराखैना। अमा राजा लाइन मारिबायानो थाखागोन माथो हिनजाव गदायबो लानो हानाय। ओरैनोथ' सिएमआ बुंदों हिनजाव सानै मोनला होननानै जायनो हिनजाव सानै हाबा खालामो बेखौनो जेलाव थ्रोब सोगोननो 7 बोसोरनि। आयै बिदिबाथ' मोजांनि बाथ्राहाय। खोथाया बेलाय मोजां नाथाय बेराफारसेथिंजाय एफेयार लाखिनो मोनोनोहाय। मा एफेयारहाय हौवा थाबाबो हिनजाव थाबाबो मालाय मानसिजों लाइन मारिनो मोनो होननानै गभार्नमेन्टआ मालाय जेबो माबाखायाखै पाबन्दि ना मा होनो। नों हाबा जाबाबो बेलेग हिनजावखौ लाइन मारिनो मोनोनो बाल्ला। बेनिखायनोथ' अमा राजाया लाइन मारिहैबाय थायो आरो। दा जुदि गभार्नमेन्टआनो बिदि रुल खानानै होदोंबालाय आंलाय माथो बुंनो हाबावनोहाय। बेनिखायनोथ' बुंदों नोंबो गुबुन हौवाजों लाइन मारि। आं नरक फुरियाव थाङाहाय बाल्ला नोङो हौवाजों बिदि थगायजानानै गावनि हौवाजोंनो बिदि थगायजानायाबो नरक फुरियाव थानायजों समान मिथिबायना। अमा राजाया दिनै साबेसे सिख्लाखौ लाइन मारियो गाबोन समफोरबा सोरजों लाइन मारिहैगोन। बेनिखायनो नों आं जेखौ बुङो बेखौ मानि एसे देलाय जिफोरा साखोन सिखोन गान बेनिफ्राय नोंबो गुबुन हौवाखौ गोसोथो मिथिबाय। आं हानाय नङाहाय बे खामानिखौ। होमबालाय मा लाबसि नोंलाय थैनि बदल थै दैनि बदल दै गोसो थोनायनि बदल गोसो थोनाय। होमबाबो आं बेफोरबायदि हानाय नङाहाय। आं गोदोबो गोसो थोफेरबोआसै दाबो गोसो थोनो हानाय नङाहाय आं। बाला बेखौ सानबाय थायो नामा आं साहा फुदुंना लायनि जिरायथ'। होमबाबो आङो गुबुन हौवा गोसो थोनो हानाय नङाहाय। बादतामिज बेंग्रि साइज। बे अमा राजाया नोंखौ बेसेबां अनो बेखौ नायनो थाखायथ' नोङो बेलेग हौवा गोसो थोफ्लानांगोन ना। होमबाबो आं हानाय नङाहाय। हाया जायो नामा आं साहा फुदुंहैग्रोनि। आइनि खोथाखौ दा खोनासं। आइया गावनोनो गियान नांगौ जादों आरो मालायनोसो गियान होदों। नों थाम्फै देलायमोन ना हाबा माथो देरथारबाय। मानसिनालाय देरबाय आरो फुथुला मोनबासो एखेयैनो थागौमोन। नंनायालाय नंगौथ' आरो ओरैनो हिनजावनि फिसाया बिराद थाब देरथारो थालिर बिफां बायदि। बेसे क्लासाव फरायगासिनो नोंलाय? क्लास 10आव फरायगासिनो देग्लाय मेट्रिक होगोन। नंगौ नामा दे मोजांनि बाथ्रा। मालाय खानायाबो जि मोजां गोलावखाहाय नोंना ओरै फैलाय खाथियाव। खानाय गोलाव लाबा हिनजावफोरखौ मोजां नुथारो। गासैनिबो खानाया गोलाव लानो होनबानो गोलाव जाया। सोरनाबा खानाया गोबा थायो सोरनाबा बिखुंसे मोनहैबानो खानाया बिबार बारनानै लावनो थाबथायो। बेनिखायनो गोसो जाबाबो खानाय गोलाव लाखिनो हाया माखासे सिख्लाफोरा। नंगौथ' आरो नाथाय नोंना खानाया मोजांथारहाय थाम्फै फिसा। बिदिनो गोलाव लाबाय था दे। खानाय गोलावजों जि समायना नुखादों गुफुर गावदांनो। आं नायनो मोजांखा। नायनो मोजांथ' आरो ओमफ्राय आइनि खोथाखौ मानिगोन नों? मा खोथाबा? आइया नोंखौ गुबुन हौवा गोसो थोनो होदोंना? बिदि होनाखै नों गोरोन्थि खोनाबाय खोमा थाम्फै फिसा। आंनि खोमायाबो मोजाङैनो दं आरो मेगनाबो मोजाङैनो दं। आइनि गियानखौ लायोबा नोंबो आइ बायदि जागोन। आइहानो गावनो गियाननि आंखाल जानानै दं आरो नोंनो गियान फोरोंबावदों। नों लानो गोसो जाबानो लाबानो जाबाय।
नाथाय प्रब्लेमा नों गावसो मोनगोन उनावहाय। बेफोरथ' थिगानो दे, गावनि बिमानि सोमोन्दै मानो एसे खाब्रांब्रां बुंदों नोंलाय? मोजांबाबो गाज्रिबाबो दाउस्रि देलाया नोंनि बिमाना, थाम्फै देलाय। नों गावनि बिमानि सोमोन्दै गियान दङ गैया बिदि बुंनो हामा। आंलाय सैथोखौसो बुंदों दा। नों आइनि खोथा लानानै गुबुन हौवा गोसो थोयोबा थोबानो जाबाय। आयै बिदि नङाहाय, बिदि नङा थाम्फै फिसा। होमबालाय नोंलाय मानोथो फैदों? जोंहानाव फैफेरालाय। आइया जेखौ बुंदों बेखौनो मानिगोन नङा होमबा नों? नोंसा आइजों आंजों बिदिनो रायलायलायखायो सम सम। गोदो नोंसा आइया जोंहानाव खामानि मावहैदोंमोन ना साननैसो, बेखौबो खबर लानो फैदों आं मिथिखायो दे। नोंसोर माहाजोन मानसिफोरा जों गोरिबनाव खामानि थाबासो फैयो, ओरैनो मालाबाबो फैखाया। आयौ बाला बिनि खुगाया। ओइ दाउस्रि देलाय हामा बुनो। बेखौ बुआबा जाया मिथिबायना? बुनायनि सोदोबखौसो बुजियो बियो। मानसिजों बिदि रायलायनांगौ होननानै नोंखौ आंथ' फोरोङाखैना। आंलाय जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा। आरे ओइ सैमा फाख्रि बहा थांनो नागिरलायखो? जेरावबो थाङा। न'नि खामानिफ्रा मावखांजोब्बायबा आबै मोननाव थांनानै नाफाम लायनानै फैथां। आबैया दानि जासिहरदों। अके। नुबायना हांग्रेमोनदि आंनि फिसाजोआ फादोब फुदोब ना मिनिनो रोंगौ ना मा मोजाङै रायलायनो रोंगौ। नोंहाबो बांद्राय खें बुंबाय थाथारोदां। फिसाफोरखौ बांद्राय खें बुंजाबाय थायाहाय, रागा जोंनानै खिथि जाबाय थाया। नङाबा फिसाफोरा बांद्राय बोराबनानै बांसिनसो गाज्रि जायो। बेखौलाय आंबो मिथिगौ, थेवबो बादथामिसा ओरैबायदि अहंखारि मिथिबायना? आयौ मा बुंनो, बांसिनसो जालांबाय देरहोलां, बांसिनसो अख्रा जाहोलां। मावनाय दांनायफोरालाय माबायदिथो? मावनाय दांनायालाय मावोआनो, नाथाय ओरैबायदि गोबाव थोरसि सुनायानो। थोरसिखौनो हुब्लेबाय थागोन, सुफ्लेबाय थागोन। मा होनबावगोन आं आंनि फिसाखौ। दे उनाव देरहोलांबा मोजां जालांगोन बियो। देरहोलां गाज्रि जाहोलांसो जालांगासिनो मानसियानो। दे साहाखौ लोंदो, आंहा दानि लोंखांखाबाय। ओमफ्राय आंनि बुंनायखौ मानि दै, गुबुन हौवा गोसोथो, नङाबा जरा एबाव आङो हौवा नागिरनानै होगोन, मिथिबायना? मा जरा एपहाय? आंहा मोनसे एप्लिकेसन दिहुनदोंहाय, जरा एप। बेनि फैसाजोंनो एसे एनै खरसा मोनो आं, बेजोंनो जायो आरो न'खर सलायो। बमरुआलाय माथो मावो दालाय? बेबो स्टुडिअ'नि खामानियावनो होसोथिंगासिनो खारथिंगासिनो। निउ स्टुडिअ' जाबालाय बेवहायनो खामानि मावनानै जानोसै आरो बोराय बुरै। दे मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय नों आं जेखौ बुङो बेखौ मानिगोन ना? आं हानाय नङाहाय गुबुन हौवा गोसो थोनो। बादथामिस। दे नोंनि गोसोसै। आइला जामाइला, मन'नो नागिरखो ना सावनानै जानो नागिरखोब्रा आंखौलाय? माबायदि जों नायहाबथारखोब्रा आंखौलाय नोंसोरलाय? आफा हेमन्त बिश्व शर्माया मा होननानै बुंदों? हिनजाव सानै लानो मोनला होननानै। नों बेखौनो ट्राइ खालामगासिनो दङ ना? हिनजाव सानै लाबाथाय 7 बोसोर ना 8 बोसोर जेल जानांगौ, बे खोथाखौ मिथिना मिथिया नों? अरे आंहालाय मालाय हिनजाव सानै लानाय लायैजोंलाय मा लोब्बाब्रा? आंबो सासे मानसियानो हिनजाव सानै साथाम गोसो थोग्राखौ लाग्राखौ मोजां मोनाब्रा। मोजां मोना। मानो मोजां मोननांगौ जाखोब्रा? सोरनिबा गोसोखौ दुखु होनानै गाव गोजोननाय लानाया बिराद गाज्रिना, मोनसे महा पापसो बेफोरो। होमबालाय नोंलाय बे महा पापखौनो मानो मावबाय थायो? नों आइनि गोसोखौ दुखु होनानै मालाय सिख्लाफोरजों मानो लाइन मारिबाय थायो? आंलाय सोरजों लाइन मारिहैखोब्रा? मादै हाफां बिनानाव दरजा गालिजों मानो लाइन मारिहैनाय नों मैया? आंलाय माला लाइन मारिहैखो? फामेनावसोब्रा, फामेन नुदों आं लाइन मारियाखै। आंनि गारियाव गाखोहां जानायखौ बिसोर रागा जोंनानै बुलाबायनो नागिरदोंमोन दरजा गालिखौ। मादै फामेया जि मावदों मोजां मावदों, नाथाय नों मानो मालाय सिख्लाजों लाइन मारिहैखोमानो नागिरनाय? आइखौ गारनानै। खोनासं एमाव बेटा, बे बुहुमाव नोंसा नोमा बायदि रावबो गैया। आइ बायदि थानायखायनोथ' नों गुबुन मानसि नागिरहैबाय थायोना? बिदि नङाब्रा, मा बिफाखौनो बिदि बुङोलै? मालायफोरा आंखौ मान होयो, सनमान होयो, रायजो राजाफ्रा। नोंसोर मा बिफाखौनो जाहां नायहाबोब्रा? दाउखा बेटा अफ्रिनानै। आखलफोरा बारा सथां फाख्रा जाबा आंबो मोजां मोनालै आफा। आफा नों आइखौ गारनानै गुबुन हिनजाव लासिगोन? लायालै अफ्रि बेटे लाया। आं नोंसोरखौ गारनानै जेरावबो थाङा। नोंसोरनो आंनि हारा मेलेम आमाय थुख्लु, नोंसोरनि आंनि गोसो गोरबो बिखा बिख्लो मिथिबायना? बेनिखायनो नोंसोरखौ गारनानै आं जेरावबो थाङा। अमा बसा बिराद मोजां मानसि आरो बियो रावखौबो गोसो थोआ। नोंनि बुंनायखौलाय सोर गनायनो? नों गावबो थगायसुला आरो सिखावबो। नोंनो आदाखौ गाज्रि खालामबाय। आदा अमा राजाया जोबोद मोजांथारमोन। नों फैनायनिफ्रायसो बिराद गाज्रि जाबाय आदा अमा राजाया। आंनि थाखायसो गाज्रि जाबाय? औ नोंनि थाखायनो
रय आफा मोजां जानोबा जा खिन्थु जों न'नि मानसिफ्रा नोंनि एगेन्स्टआव थांनांगौबा नोंनि पलिटिकेल केरियारा बरबाद जागोनब्रा आफा गावनि बिफाखौ माबायदि बुंदोंलै नों जि बुंदों मोजाङानो बुंदों एमाव आबाया नोंहालाय मानोथो हिनजाव गदाय गोसो थोबाय थायो आंखौ गारनो गोसोबालाय मानोथो गाराखै ए गथ' गथाय गोनांफोराव मा होनलाबायदोंलै हांग्रि सना आं नोंखौ नङाब्लानो बे बुहुमाव थानो हाया नोंनि थाखायसो आंनि जिउ आंनि थाखायसो नोंनि जिउ नों सानैनि जराखौ गोजौनि बिगोमाया दानानै हरदों मिथिबाय हांग्रि सना बेनिखायनो मालायनि खोथाफोरखौ दाला मानो होनोब्ला आं नोंखौ आइ लाभ इउ बिराद बुरजा आइ लाभ इउ नंगौना नङाथाय आयै बेनि खोथायाव गोजावथारनाङा सासे नङा सानै नङा साथाम नङा साब्रै नङा साबा नङा 10 जनबो नङा बेनि बांसिन सिख्ला फथायदों नोंहा माबा मोनसे बिबाबा जोंनोबा जेबोआ मालाय सिख्लाफोरनो बाहाजे हुइथेव सना सना दालायलायगोन एमाव मालायनि खोथाखौ मानो सोलोंफायोब्रा नोंनि थाखायनो दाखालि आंहा मार्थानि न'आव थांनांदों बेलेगब्रा नोंना बेलेगब्रायना मार्था होननायखौ बावबाय नामा खोथाखौ सोलायनाय दोनि खोथाखौ सोलायनो नागिरदों मार्था जायगायाव दङब्रा नोंनि आखला सोलायलाय आफा नोंनि आखलनि सोमोन्दैसो जोङो दिनैहाय नोंनि एजेन्सि गसंथेदों आं रावखौबो गोसो थोआलै एमाव बेटा नों समायखिरा लानो हागोन ना भगबाननि खाथियाव बेफोरलाय मा खोथा गायनो भगबाननि खाथियावबो समायखिरा लागोन बयनिबो सेराव समायखिरा लागोन आं रावबो हिनजाव गोसो थोआ पलिटिकेलनि मानसिफोरा भगबाननि सेरावबो नंखाय खोथासो बुंगोन बेनिखायनो खोथाखौनो मानि नाङा आदि सोरबा सिख्लाखौ जुदि गोसो थोदोंबा बे आदाखौ जेलाव सोहैगोन जों नुबाय बिफाखौ बेफोरबायदि सनमान गैयै बिदाखौ सनमान गैयै खालामजोबथारबाय नोंसोर बे हांग्रि सनानो मा एरनानै होबाय थायोब्रा हांग्रि सना बिसोरनि खोथाखौ दाला दे आंलाय जेखौ खोन्थायो बेखौ नंगौ सानो आरो नोंनि अनगा बे बुहुमाव आंहा रावबो गैयालै हांग्रि सना नोंनि जिउआनो आंनि जिउ आंनि जिउआनो नोंनि जिउ नों गैयाब्ला आंहा रावबो गैया सना अ हांग्रि सना खोनासङालां एफा बेसुरा मैसो गारां आं हले साउथ करिया थांथारगोन आरो आदा नेवलानिफ्राय आंनो मबाइला बिनानै होनोबा हो नङाबा आं दानसोरां अखाफोराव थैहैगोन फासि नांनानै आरो नोंहा माबा एमाव बेटा मेगन थाइनैखौ थाइसे आंनि थाखाय बाहायगोन थाइसे नोंनि थाखाय आरो रायजोफोरनो अमा गुन्दै होनो होननाया मानो होआखै नों होगोन जाबाय थागोन बेफोर आरो नों आइखौ जाम्बि खालामनो हागौ आंखौ नङा मिथिबाय दे मिथिबाय मानो होनब्ला नोंबो आंनि फिसासो नङा होमबा आफानि खोथायाव बांद्राय गुब्रना दै बोरला मानसि बिराद खादा बोराय बाहायनानै थगायफिननो हागौ हांग्रि सना आंनि फिथर ददेरे नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि बिखा बिख्लो नोंनि आंनि आमाय थुख्लु नोंनो आंनि गथ'नि बिमा नोंनो आंनि बिहामजो बिजामादैनि जागोननि बिखुनजो आं गुबुन हिनजावफोरखौ मानो गोसो थोनो जेराव नों बायदि बरफनि बिबार सासे दं नोंखौ गारना लानाय माने आङो पाप नांनाय बेनिखायनो मालायनि खोथाखौ दा खोनासं बिसोरलाय मा जों सानैनि अनलायनायखौ बिराद मेगन सायोब्रा हांग्रि सना जेसेबां हौवा हिनजावफ्रा अनलायोना मालायफ्रा बिराद मेगन सायो फिसाफ्राबो मेगन साबावोसो बेनिखायनो नोङो रावनिबो खोथा दाला आंनिल' खोथा खोनासं मानो होनोब्ला आं नोंखौ आइ लाभ इउ माथो होनबावनो आरो नोंबो गोदै बुरखायनो रोंसोगारगौ आंखौ बे बुरखायनाय नङाब्रा आंनि गोसोनि गोदै रावसो जाय गोसोनि गोदै रावा आंनि बिखा बिख्लोनिफ्राय ओंखारबोनानै खुगायाव गारां जानानै राव जानानै ओंखारदों आरोखि मानो होनोब्ला आं आइ लाभ इउ मालायनि खोथाखौ दा खोनासं बास आंनि सना फिथर आंनि थाखाय गुसु दै लानानै फै मानो होनोब्ला आङो दा सानैसो न'आवनो थागोन होमबालाय आरो मोनसे खोथा रावनिबो खोथा दाला मोनथिबाय ना माथो बुंबावनो आरो जागोन दे सान्थि मथे सिख्ला लाइन मारिनो मोनमारला आङो बास रुमबाङि गोजा फन खालामगासिनो जाम्बा बेफोर खोथाखौ न'आव दाखिन्था के बास मालाया जाग थाग मालाया जि जाया मानो हांग्रि मोनदि आंनि साइडआव थाबानो जाबाय होमबानो आङो थगायनो गोरलै जागोन न'नि मानसिफोरखौ जागोन बास आङो रुमबाङि एक्ट्रेसनि नाम्बारखौ गय दखानि होननानै सेभ खालामदों साबास हुइना बाद लान्जाय टेम्पार्ड फाट बान्दो बेदा नों माथो जापानाव थांनो नागिरदों नो जापानाव थांनो नागिरदों आं मानो थांनो नागिरदों नों जापानाव बयबो आंखौ बिदिल' सोंबाय थायो मानो थांनो नागिरदों होननानै ओरैनो थांनो नागिरदों बेरायनो थांनो नागिरदों बास बिदिबा जापानाव थांबा नोङो जोंलारिखौ लोगो हमगोन मा थिक लोगो हमनोबो हानाय लोगो हमनानै फैदो जोंलारिखौ जागोन दे आरो मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन आं एन्टनिय'नि माबाफोर खबर मोनदों ना मोनाखै भियेटनाम थांनायनिफ्रायनो खेबसेबो खबर हराखै आं गोबां बार मेसेज हरबाय रिप्लाइखौनो हराखै आच्छा बांद्राय एन्टनिय'नि खोथा सानबाय थानांला मिथिबाय फरायनायाव गोसो हो जागोन दे बानलु नों बिदि बुंब्लाल' जानाय नङाना फावगालि मानो होनोब्ला नों दुखु मोनोबा आंबो दुखु मोनफायो नोंनि गोसोआ माबाफोर आघात जायोबा आंहाबो मिथिस्लाबालासिनो हारसिंनो आघात जाफायो बेनिखायनो आंखौ थगायनाङा मिथिबाय जागोन दे जागोन बांद्राय साननाङा जापानाव थांनानै आंनो जापानिज ड्रेस लाबोनो दाबाव अके बानलुआ जापानाव थांनो नागिरदों मालाय बेरायनोसो थांनो नागिरदों बेखौलाय आंलाय मानो सानबाय थादोंसै बेराफारसे एन्टनिय'आसो मानो आंखौ खबरखौनो लाया माबायदि थासारियाव दङ बेबा खमसे खम लोगो साननानैथ' आंनो मेसेज हरजायो कल खालामजायो ना नै आंहाबो माखौ इसिबां सानबाय थादोंथाय
जेरावखि थाया मानो एन्टनिय'आ मोजां जानानै फैबानो जाबाय। बेखौनो इसोरनि खाथियाव आं आरज गाबगोन। दिनै बोथोरालाय मा एसे मोजां, गोजाङाबो गोलोमाबो, आरो बेनि सायाव जापान हादोरबाव आं जुदि बे वेदारखौ आइ आरो आफामोनजों थानानै टाइम स्पेन्ड खालामनो मोननायमोनब्ला जोबोद गोसोखांदों आं। आफायाबा जौ लोंनो गारदोंना गाराखै, दखानावबा कास्टमार जादोंना जायाखै, बेफोरखौ बांद्राय सानबाय थाला। फुङाव कलेजाव थांनाय, मोनायाव पार्ट टाइम जब मावनाय, बिराद मेंनाय मोनथारो माथो। होमबा मालायखि जागोन, फारसेथिं जापानाव थानायाबो एसेबां गोरलै नङा। माइरं दैरंआनो एसेबां दाम। हस्टेलाव थाबाय मालाय मा जाखो, एक्सट्रा आखाइ खरसबो नांगौ ना। बेनि सायाव आङो न'आव एसे एनै फैसा हराबा आं माब्रै न'खरखौ हेफाजाब होनो हानो दे। सानबाबो साननानैनो मोना मालाबा मालाबा। न'खरनि देरसिन फिसाजो जानाया गोरलै नंमारा होननाया नंमारगौ। जोबोद जिम्मेदारि थायो। जिम्मेदारिखौ लाबाबो हाख'वा हाख'वा मोनलायलायो। बेनो नामा मिस जोंलारिया? औ बेनो जोंलारिया। नाथाय इसेबां गुसुआव मानो गोलाव जि गानाखै बे? हाय जोंलारी, देर हो गया क्या? ज़्यादा देर नहीं हुआ। ठीक है। आरो नैबे सिख्लाया मिस जोंलारिनि रुममेट। थेंक इउ मिनाथ' आंनो गासैबो इनफरमेशनखौ थाबैनो लाबोना होफैनायनि थाखाय। जेबो नङा सेनपाइ, नोंनि थाखाय गासैखौबो खालामगोन। नोंबो बर', आंबो ससे बर'। आरो मोनसे खोथा सोंनि सेनपाइ, नोङो मानो मिस जोंलारिजों रायलायहैयाखै? आं बेनि खाथियाव थांनो हागौ, नाथाय आं बेनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया। बेयो आंनि आथिं थोंनैनि अबस्थाखौ नुयोब्ला गावखौनो दुसिगोन। बेनिखायनो बेनि खामानियाव आं हेंथा होनो गोसो गैया। जोंलारी, ये बताओ, तुम्हें कोई थका वका नहीं होता है क्या? हर रोज काम करती हो, कॉलेज जाती हो, फिर से काम, नाइट ड्यूटी, पार्ट टाइम, ये सब? नहीं, फिलहाल तो मुझे अच्छा ही लगा, क्योंकि हमारे इंडिया में ये सुविधा नहीं होता है। हाँ वो तो है। अगर हमारे इंडिया में भी ये सब सुविधा होता तो कितना अच्छा होता है ना। पढ़ाई करने के साथ साथ खर्चा भी हो जाता। हाँ वो तो है। फिर भी तुम ज्यादा ही नहीं काम करते हो क्या? थोड़ा रेस्ट भी क्या करो। हाँ क्यों नहीं। देखो आज कितना अच्छा मौसम है ना? तुम्हें नहीं लगता कि तुम्हारा साथ कोई बॉयफ्रेंड होता तो कितना अच्छा होता? सारे आसमान को देख के, दोनों बातें करके, प्यार में डूब के। स्वाति मुझे ये सब बात नहीं करना है, चलो हॉस्टल चलते हैं। क्यों? मुझे बॉयफ्रेंड के बारे में बात नहीं करना है। ठीक है ठीक है, ऐसे भी बहुत रात हो गया। अगर हमारे वहाँ पे होता तो हम इतनी देर तो बैठ पाता? बिल्कुल भी नहीं। चलो ओके। ए फागुसवाव, गोलाव गस्ला गानबानो जायोना नों जोंलारी। नोंनि खाथियाव थांनानै बुंहैनोबो आंहा गोहोआनो गैला। हायोबा नों गावखौनो एसे केयार खालामलाय जोंलारी। बानलु फिसा, नै बेवहाय माइरं आरो लकेल मैगं थाइगं सोनानै होदों आं। लानानै थांफादो नों जापानाव थांबा दे। मैगं थाइगंखौलाय मानो हरनांगौ जाखो? जोंनि लकेल बायदि जानाय नङाना। न'आव गायनाया मोजांसिन जायो, बेनिखायनो हैदो दे। जागोन दे। बानलु फिसा, जापानाव माबाफोर खामानि दङ नामा? ना ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों? ए फिसा खोन्थालायाबाबो जागोन। जायखिजाया जोंलारि आइनो खबरखौ होनानै फैदो आरो जों मोजाङैनो दं होननानै। आरो नोंबो जोंलारि फिसाखौ लोगो हमबोथार दे। जागोन दे। आं बेंगालराव खामानि मावहैनोसै। न'आव ओरैनो थाबाय थाबा जेबो जानाय नंला। गामियावबो हाजिराखौ सानसे मोनो साननै मोनाना, बेनिखायनो आं बेंगालराव खामानि मावहैनोसै कम्पानियाव। नोंनि फरायनायालाय माथो जानांगौ जाखो? नों जुदि बेंगालराव थाङोबा? आं फरिखाखौल' होफैगोन। होमबाबो खस्थ' जाया होमबा? नांगौबा आं जौ सेरेब फानगोन, हाथायाव थांनानै मैगं थाइगं फानहैगोन आं। नोंखौलाय बेसे खस्थ' होबाय थाबावनोब्रा? आरो नों दाखालि माथो माइरं बिहैदोंबालाय 2 नम्बर लाब्रा भारायाव? नोमफायाबो फुजा मेला जाहैनानै जुवा सेरेबजोंनो गब'नानै थायो। न'आव मा दं मा गैया थालखौनो लाया। बेनिखायनो आङो हाजिरा मोनैखाय माइरंखौनो मागिहैदोंमोन। दिनैनिफ्राय बिदि मागिहैनाङालाय, आं बेंगालराव थांनायसै। मानो थांनांगौ जाखोसै? न'आवनो माबा मोनसे मावनानै जाहोगोन आं। नोंनि मावनायखौ नायबाय थायालै आयै, नोंनाबो देहाया मोजां नङा। बेनिखायनो आं बेंगालराव थांनायसै। बोरो बेदरा। मानि बेदर जाखोसै? मैया हराव जौ फेना फैनानै ओंखाम जानो जासिनायाव माथो नोंलाय बेदर खुरैखौनो जोखारनानैसो गारहरदों। दालाय बबेनिफ्राय बेदर मोननांगौ जाखो?
लाइ गोरलै रुनाय दङ बेखौनो जा। मा होनखो? लाइ गोरलै रुनाय? अमायासो जायो बेफोरखौ, अमाया। आंलाय बबेनिफ्राय मोननांगौ जाखो? मानो मोना? बिमा फिसा मा खालामो नोंसोरलाय? आंनि खामायनायखौ जायै जायै उदै देरबाय नोंसोरना। नोंनि खामायनायखौ जायाबालाय सोरनि खामायनायखौ जानांगौ? बारा नङा, होजागोन दानो आंजों। आफा आइखौ रायनाङा। बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ दम होदों। आइखौ मानो रायबाय थायो नोंलाय? आरो हराव मानो मेलायाव जौ जुवा गेलेहैबाय थायो नोंलाय? आंनि गोसो बियो, आंनि। नों मा मावनानै जाहोदों? जेबो मावनानै जाहोआखै नों आंनो। ओरैनो खांबाय आं नोंखौ, ओरैनो। हामगौ फिसालाखौ बिदि बुंनो। मानो बुङा? ओरैनो जागार जागार दं, जेबो मावनो रोङा। ओरैनो जोनोम होगारबाय आं बेखौ। नोंखौ आं दिनै बुथारथारगोन। देलाय बुथारलाय। माबायदि बुथारो? आं नोंनि भिडिअ रेकर्ड खालामखुमाखाबाय आरो आं नोंनि भिडिअखौ जोंहा आइनोबो हरबाय। जायफाया जुदि माबा मोनसे जायो नोंबो गखाया। सोर नोंलाय? बबेनि सिख्ला नोंलाय? आं बबेनि मा गामिनि नोंनोलाय मानो नांगौ? जायखिजाया नोङो जायफ्राखौ रायदोंना, नोंनि भिडिअखौ आं दहायनो सिरि सिरि लामानिफ्राय रेकर्ड खालामखुमाखादों आरो नोंखौ पुलिसनाव थांनानै खिन्थायोबा नोंखौ पुलिसा लानानै थांगोन। जायफ्राया माबा मोनसे जाबाबो आं नोंखौनो खोन्थाखागोन। बबेनि इसिबां नोंलाय? आंनि मुङा थाम्फै देलाय, आं लाब्राफारानि। लाब्राफारानियालाय मा मोनफैदों जों गामियावलाय? आङो जोंहानि आबैमोननाव फैदोंमोन, बेवहायनो नोंसानि न'आव दावराव दावसि जानायखौ नुनानै हाबफैदों आं। दे, दिनै जाथ'बाय। आरो नों बिमा ओंखाम ओंख्रिखौ मोजाङै संनानै दोनाबा दिगदार जागोन। थाम्फै देलाय, फै जिराय फै। आं जिरायबाय थाला, मोनाबाय। फै फिसा जिराय फै। दसे जोंहानाव संख्रि साहाबाबो लोंनानै थांफै। जागोन दे। ओइ थाम्फै देलाय, जिराय फै। जोंहाना हले गोबाय देरासो दै। बेखौलाय आंलाय नुखादों नोंसानि न'खौ। फै होमबालाय सिङाव हाबफै। नोंसानि आफाया नोंसोरखौ बिदिनो सानफ्रामबो रायबाय थायो नामा? रायनायालाय रायो, जौ फेबानो रायो। जौ फेयाबालाय? जौ फेयाबालाय थान्दा, जेबो बुङा। दिनै सानावनो जौ लोंदों, बेनिखायनो दावराव खालामदों। गाज्रि ना जौ फेनानै दावराव दावसि खालामबा? औ, बिराद गाज्रि। सोर सोर दं नोंस्रा न'खराव? आं नोंखौल'सो सिनायो। फंबाय सासे, बिनानाव सासे दंबावो। नोंसोर साथाम गोजोन? औ, दा बिसोर गेलेनो थांदों। नोंस्रा मा मावनानै जायो? माने नोंसानि आइ आफाया मा खालामो? आफाया कम्पानियाव खामानि मावहैयो, न'आव फैबा जौ लोंनानै गोदैयो। आइया जौ सेरेब फानो, हाथाय बाजाराव मैगं फानहैयो। होमबाथ' नोंसा खस्थ'थार जाथारोना? जोंहाबो बिदिनो खस्थ' जायो गेजेर गेजेर। दा साननैसो एसे मोजां सोलिगासिनो दं। मोजां, मालाय नोंसा आइ आफामोना मालाय नांलायाबो। नांलाया जायो नामा? नांलायो। जोंनि नांलायनाया बेलेग, नोंसिनिया बेलेग। आरो बुंबावनो एसे सुख लुगैबाबो मोनला, बिफायानो दावराव खालामबाय थायो। मालाबा बुथारनो लुगैगोना लुगैया? मा होनदों? मालाबा बुथारनो लुगैगोना लुगैया बिफाखौ? मानो लुगैया जानो, लुगैयो। होमबाबो मानसि बुथारनाया पाप ना। होमबालाय नोंसा आफानि आथिंखौ बुनानै बुख्रेबनानै दोना मानो? होमबासो बियो जुमाय लोंनो गारगोन, नोंसोरखौ बुनो गारगोन। नों बोरै मिन्थियो जोंखौ बुयो होननानै? जौ फाग्लाफोरा गावबा गावनि फिसाखौ बुखायो। बेखौलाय जों बयबो मिथिखानांगौ। जायनि न'खराव जौ फाग्ला थायो बेवहाय जेरावबो सान्थि थाखाया। बेखौलाय जों बयबो मिथिखायो। थाम्फै देलाय, नों आंनि बैसोआव बिराद उन्दै, होमबाबो बिराद बुजियोलाय नों। उन्दैनिफ्रायनो खस्थ'खौ आंबो नुदों, बेनिखायनो बुजियो। नंगौ नामा? अखा हागोनलाय, जोंहाना न'आ सिरो दे अखा हाबा। नाथाय हरावबो बिराद मोजां आरो उन्दुनो आंनि बिसनायाव। हरावलाय मानो मोजां? आं जेब्ला बिसनायाव उन्दुयो होमबा अख्राङाव आङो हाथरखि नुहुरो, होमबा गोसोखौ स्रां मोनो। जेब्ला अखा हायो बिराद उन्दुनो खस्थ' जायो। आंबो बेफोरबायदियाव थानानै देरबोबाय, बेनिखायनो आं माहाजोन जानो गोसो जायो। जेब्ला आं माहाजोन जागोन नोंखौ हेफाजाब होगोन आं। आंखौ हेफाजाब होगोन? औ, जेब्ला आं माहाजोन जागोन नोंखौ हेफाजाब होगोन। आरो थौ, आंजों लोगोसे अमा राजामोननाव थांनानै न' बिहैनि। न' बिहैनो? औ, न' बिनानै होगोन आं नोंनो। आंहाथ' न'आ नोंसानिख्रुइ मोजांसिन। नोंसानासो न'आ जिला जिथा, बेनिखायनो नोंसानो न' बिनानै होगोन आं। मानो एसेबां अननो ओंखारो नों आंखौ? आं नोंखौ अनाखै माथो। खस्थ' मोननायखायसो ओरैनो बेसेरा मोननानैसो आं नोंखौ हेफाजाब होनो नागिरदों। जुदि हेफाजाब होनायखौ लायाबा था, आंबो हेफाजाब होआ। बिदि नङालाय, बिदि नङा। नोङो दसे जिरायथ' दे, आइया साहा फुदुंनाया जादोंना जायाखै नायनि आं। जागोन दे। दुखिया जाबा खस्थ' जायो दा, बेनिखायनो दुखिया जानो बायो आं। जिला जिथा न'आव थानांगौ, अखा सेरजानांगौ आरो ओंखाम रानजानांगौ। बेसेबां खस्थ' दुखिया जानाया। सोर लुबैनो दुखिया जानो? आंथ' लुगैया।
बेनिखायनो आङो मेट्रिक पास जाबानो माबा मोनसे खामानि मावगोन। होनखो एन्टनिअनि खबर मोनाखै? एन्टनिअआथ' नोंजोंनो कन्टेक्टआव दंबाय दङमोन ना? गैया, दासान्दि एन्टनिअनि जेबो खबर मोनाखै मेडाम। दिनै मास मोनसेनि बारा जाबाय एन्टनिअनि जेबो खबर मोनलायै माबायदि जाखो? भियेटनामाव दङना गैया बेलाय मानसियालाय? आं गाबोननो भियेटनाम फारसे थांगोन मेडाम। गोख्रैनो थांनानै एन्टनिअनि खबरखौ लानानै फै। आरो बे अमा राजानि फिसालाया आंनि फिसाजो मार्ताखौ लाजि फोनांदोंना, बेनिबो माबा मोनसे खालामनांसिगौ। आं गासैखौबो खालामजोब्बाय। बेबायदि जोंहानि फिसाजोखौ लाजि फोनांदों, थिग बेबायदिनो बिनि फिसाला एमाव राजाखौबो गाज्रि लामायाव खोख्लैनांगौ। जागोन मेडाम। नोङो बे एमाव राजाखौ नुबानो गोजाननिफ्राय एरायनानै था आरो माबा मोनसे बुंबावदोंबा आंनो खोन्थाफैबानो जाबाय। आं एमाव राजाखौ रागा जोंदों। बेनिखायनोथ' बेखौ साजा होनांगौ। दाखालि मोजाङै निमाहा बियाखै बियो। नों बेफोरखौ बांद्राय सानबाय थानाङा आइ मार्ता। जागोन दे। एमाव राजाया आंनि रायलायनायखौ सोलोंफाग्राना। एबार नोङो आइजों बुजायाबा गवा आरो नों बुजाबा आं मिनिगोन। मालै गग्लस, मा एसे टिउसन लायोब्रा नोंलाय? साख्रि मोननायनि खोथा दङब्रा। साख्रि लानानैसो गारथारगोन नामालै नोंलाय? साख्रि लानानैलाय मानो गारनांगौ जाखो? साख्रिखौनो हमनानै लाबाय थागोन आं। मालाय नोंहासो मालाय मन्थ्रिनि फिसाला, नोंहाथ' जिराय जिराय जाबाय था। हे याथु, मन्थ्रिनि फिसाला जानानै बांसिनसो लस जादों आंहा। जेरावबो बाहागो मोना। बिफायानो फैसा थाइसे बारा होयो, दा लोगोफोरानो माबा मोनसे जानायाव आंनोखौ लाफायो। माने आंखौ लाफाबाबो आंसो फैसा होनांगौ आरोना। आंहा मन्थ्रिनि फिसाला जानानैसो लस जादोंमोन। लकसानसो जादों आं, लकसान। आरो आंखौ माहाजोनखौनो साना मानसिफ्रा मिथिबायना। सिख्लाफ्राथ' सिख्लाफ्रा आंखौ माबा गोदो एसे गोसो थोजानायानो दाना गोसो थोजालाब्रा। माथो नोंलाय फेसबुकनि सासे सिख्लाजों लाइन मारिबाय दङबालाय? लाइन मारिबाय थादों, नाथाय लोगो हमाखै। लोगो हमनो सानदों माथो जुथा मोजां गैया, गस्ला मोजां गैयाब्रा। एसे दामि गाननानै थांनो लुगैयोना। पलिटिकेलनि फिसाला नङामोनबा आङो जाब्बा जुब्बा गाननानै थांगौमोनब्रा। दाथ' बे सिख्लाया आंखौ आफानि फिसाला नंनानैसो गोसो थोदों। दा जुदि आं ड्रेस मोजां गाननानै थाङा प्रब्लेम जागोन ना आंहा। आंखौ आफानि फिसाला साननाय नङाब्रा, बबेबा दाखोर बारिनिफ्राय खनना लाबोनाय सानबा। आरो बिदि होननानै सिख्लाया आंखौ गाननानै खारबा। मासे दुखुथिया जिउलै नोंनालाय, मन्थ्रिनि फिसालाबाबो याथै। बिदि होननानै बासिनानै थांबाय आंखौ। आंनि दुखुथिया जिउखौलाय सोर बुजिनोब्रा। मन्थ्रिनि फिसाला होननानै आंखौ मानसिफ्रा सनमानखौनो होआलै। माबे होनोब्रा, सोरबा माबा मोनसे जौ बायनानै बिबाबो आं जेबोखौनो बायनानै होनो हाया। रेस्टुरेन्टफोरावबो जेबोखौनो जाहोनो हाया आं लोगोफोरनो। बेनिखायनो मानबो गैया, सनमानबो गैया, पलिटिसियान फिसालाबाबो। माथो खालामबावनो, साला बे बिफाया मालाय हिनजावनोबा फैसा थाखा होयो, गावनि फिसालाखौबा तालबो लाया। देनांबा साख्रि होगोना होआब्रा बेलाय आंलाय। थिग जालायलांलाया बिफाबाबो आंखौ अनगोना अना होननानै। बानलु गैलालै, बानलुखौसो नुलायबाय। गावनि बिनानावखौ लांखारना खारनायनि बायदि बियो आंजों रायलाया जानानै दं। बानलु, अबेनिफ्राय मैगं थाइगं लानानै फैखोलै? मानि थाखाय सोंखो? माने नोंबो आं बायदि मैगं थाइगं बायलायो होमबा बानलु? जोंहाथ' मालाय खामानि मावग्रा दंखायो खोमा माथो? जोंहानासो गैया। अबेसे नेवलाया मालाबा लायनानै होफैयो आरो। माथोथ' आंथ' न'नि दाहोनासोखा। माथो जाखो ओमफ्राय न'नि खामानि मावनायालाय? जेबो जायाखै। ओमफ्राय बानलु मेदाम, नों आंखौ दासिमबो गाज्रि मोननानै दङ नामाब्रा? जोंथ' गोदो उन्दैयाव बिराद लोगोमोन ना। गोदो उन्दैयाव लन्थं सानस्रिनायखौ बावबाय नामाब्रा? बे सनसुलुआव बेलाव बानाया। आंसो नोंनि सनसुलिनिफ्राय बेलावखौ बख'नानै होदोंमोन ना। नङाबा माथो हाबलांसिगौमोन। नोंनालाय नोंना गाजोल सायाव जसिननाया बावबाय। दासिमबो गोसोखांबा सालायखायोलै सयथिबो खिथु गुदुङाव गाजोल हाबनो। बोरैबा मोनलायखाथारोब्रा बे गाजोलनि खोथाखौ गोसोखांबा। दाद नोंबो जाद गोसोखाङोलै बानलु। आंनिखौ बुंनो हायोब्ला नोंनिखौ बुंनो हाया नामा? मानो हाया जानो बानलु, मानो हाया जानो? मोनसे बानलु, नों आंखौ बिराद गाज्रि मोनथारो नामाब्रा फावगालिनि खोथाखौ लानानै? गोरोन्थिया जाफ्लांखायोलै, माथो बुंबावनो। फावगालिजों आंजों बिराद उन्दैमोन ना, बुजायग्रा गैयामोन ना रावबो बै समाव। नोंबो बुजायासैना आंखौ। बेनिखायनो जा जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ बावदो। जोंहा सानैजों लोगो जालायनोसै ना बानलु? आंनो लोगोनि गोनांथि गैया। लोगोनि गोनांथि नांगौ बानलु बिदां। जों जेरै गोदो लोगोमोन ना, दाबो बिदिनो लोगो जालायगोनब्रा। नोंजों लोगो जानानै आंहा मा बेनिफिट जागोन? लोगोआबो बेनिफिट नागिरलायबाय थायो नामाब्रा? नोंनि दुखुआव आं गाबफागोन, आंनि सुखुआव नों मिनिफा, बास। आच्छा, आं न'आव थांनोसै। बानलु बिदां, थांथ' नाङा। आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो सानदोंमोन बानलु बिदां। नोंनि जुथाखौ मोनथ'गोन नामाब्रा? आंनि जुथाखौलाय मानो हरनो आं नोंनो? मानो होननानै बुङोब्ला नोंनि जुथाया दामि ना, आरो जोंहा बिफाया बायनानै होआलै। बेनिखायनो नोंनि जुथाखौनो हरथारदोब्रा। नों बिराद दामि जुथा गानोना। नोंहा आखाइ आथिं गैया आरो गावबागाव खामायनानै लानो। बानलु बिदां, मा बिफा बिमाफोर बायदि डायलग होयोब्रा? आंलाय बबेयाव खामायनांगौ जाखोब्रा? खामायथावथाव मा दं जोंहालाय? बिफाया खालि पलिटिकेलनिल'सो खामानि मावो। एसा बेलेग खामानियानो गैया जोंहाना। बिफाया होफैबा मोनजाबाय, होफैयाबा गैला। गेजेर ससेयाव डिलिभारि बयनि खामानि मावदोंमोन, बेबो अफिसानो लांगा।
जुथाबो बायनो हायाखै नोंनिखौनो हरथ'दोब्रा बानलु बायदां आं जेबो मैला गाग्लिया गानगोन ना बानलु बायदां आं गावनि बेसादखौ मालाबाबो मालायनो होआ आरो आंबो मालायनि बेसादखौ नोजोर होआ बेनिखायनो नों आंनि जुथाबो मोना बा नोङो लोगो होननानैबो होथारला होमबा आंनो लोगोबानो आं आंनि जुथा गस्ला होगोन नामा दिनै आंनि जुथा बिदों गाबोन आंनि गस्ला बिगोन समफोर आंनि मा बिगोन बेनिखायनो आङो जेबो होआ जुदि आंखौ गाज्रि मोनोबा बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया माथो गाज्रि मोननांगौब्रा नों जुदि जुथाखौ होथाराबालाय नांलालै आरो गुबुननिफ्राय बिलु बिला खालामनाय हुदाखौ गार जेसेबांनो बियो एसेबांनो नोंनि आखायाव जेबो थाया जागोन दे आं बिला गावनाव जुथा थानायखाय बिराद दुगा माराथार आच्छा मबाइल सिखावसो माथो बे प्लास्टिकआव सोरनि मा खावनानै लानानै फैलायखो नोंलाय आं जायनिनो बुस्थु खावनानै लाबोआखै नोंहालाय मा नांजादों नों बायदिथ' सेलफिस नङाना आं आच्छा सिखाव जानानै आंखौसो बेफोरबायदि बुंलायबावदों नों नोंसोरबायदि सिखाव मानसिफोरा आंनि खाथियाव गसंनाङा मिथिबाय मा नांलायदों नोंसोर मा नांलायदों आंलाय माथो जेबो बुजियाखै बे थाम्फै देलाया दाखालि दुमफाव आब'नि मबाइलखौ खावनानै आंनि गारियाव दोनखोमा फैदोंमोन थाम्फै देलाय सिखाव जुदि खावनो लुगैदोंबा सिगांग्रो सिखावनि दिमाग लाग्रा मिथिबाय जानला मोनला मानसि सिखाव जानो होनबाबो जानो हाया लोगोसे नोंसोरबायदि गाहाय थाखोनिफोरनि सिखावा बेलेग आरो नोंसोरबायदि मानसिया सिखाव खावनानैनो दिन थांगोन नों आंखौ बिदि बुंदोंना नायबाय था बानलु बायदां आं नोंखौ चेलेन्ज खालामो सानसे नोंनि खाथियावनो गसंफिननानै नोंनि सेरावनो बुंगोन आं नोंबो सासे सिखाव होननानै आंनाव गासैबो दंखाजोबो नोंनिफ्रायलाय मा खावनांगौ जाखो आंलाय खोथाखौ बुंनायनि सिगां सोरनि सिगाङाव मा खोथा बुंदों बेखौ सानग्रो मिथिबाय नों जेबो बुंनाङा एमाव राजा नों जेबो मिथिया मालायनाव जुथा दुथिंग्राया दाखालि आं मबाइलखौ खावदोंमोन आइया आंनो मबाइल बायना होयैखायसो आरो आंहाबो दुम्फावनि मबाइलखौ साननैसोनि थाखायसो लाबोथ'दोंमोन उनाव हैफिनखागौमोन आं सिखावा मालाबाबो सिखाव होननानै लाया आरो सिखावा खावनाय बुस्थुखौ मालाबाबो हैफिना रायलायनो रोङाबा रायलायनाङा मिथिबाय थाम्फै देलाय रायलायनोबो रोंगौ बुजिनोबो रोंगौ आं मिथिगौ आंना गोरोन्थि जादों दाखालि मबाइल खावनाया आरो नोंहा माहाजोननि फिसाला नालाय नोंखौ मबाइल खावदों होनबाबो रावबो फोथायखानाय नङा नालाय आं नोंनि गारियाव दोनदोंमोन आरो मबाइलखौ आइयाथ' आंखौ सिखाव होननानै आंखौ दोनहैखागौमोन पुलिस स्टेसनाव बेनिखायनो नोंनाव दोनदोंमोन आरो आच्छा बिदिब्ला नों मानियो आं नोंनिख्रुइ पावारफुलसिन जायनि थाखाय नों आंनिफ्राय हेफाजाब लानो नागिरदोंमोन दाखालि बेनिखायनो बुंदों आं सोरनि सिगाङाव माबायदि खोथा रायलायनांगौ बेखौ नायग्रो मिथिबाय मिथिबाबो मिथियाखैबाबो मिथिदों एफा दुगा जादोंना नोंनाव थाखा फैसा थानायखाय आंबो सानसे माहाजोन जागोन आरो नोंनि सिगाङाव बखिफिनगोन बेनो आंनि चेलेन्ज बिदिबाथ' जोबोद मोजां बै समखौ आंबो नेनानै थागोन मा नांलायदों मा थादोंलै आं जेबो मिथियाखैलै नों जेबो मिथिखाया नों जुथा नागिरबाय थाग्राया गाव जुथा बायनो हायालासिनो मालायनाव जुथा नागिरग्रा नालाय नोंथ' सिखाव खावदों आंथ' खावाखै नोंबायदि आं रोनावबाय थायामोन नोंबायदि बाल सिखावसो खावैगौमोन जुथा नांगौ होननानै दालाय माथो होजायाखै लासिं सिंनो मा होननानै थांखोलै आंखौलाय राजा आंनिफ्राय नोङो जुथा मोना सासे आंखौ मा बुंनानै थांखो सासे माबायदि मानसि बिसोरो आंखौ जिबायदि लाजि फोनां गालांबाय सानैबो थाम्फै देलाय आरो बानलु बिदां दुखुथिया जिउ नालाय बुंगो जाखानांसिगोन माथो खालामबावनो खाफालानो सैमा हासुला जानायसोबा मा होनदों आंलाय माला नोंनि खाफाल हासुलाखो नंनायनि बदनाम होबा खुगायाव सेन्देल हासुलाना होगोन मिथिबाय नोंसोर मानसि जाथिया मोजां नंमारा ओरैनो जों सैमा माहारिखौ बदनाम खालामबाय थायो दानो आथिंनि फानजाजों अब्बासिन सोबानानै सिलाइन बिजि लाहोगोन आं मिथिबाय दुखुनांथावलै रावखौबो जेबो होननो हाला बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्था दारा लाइक होनो दाबा साबस्क्राइब खालामनो